पहिलाव तिनी कताल के चिनी नो खुङो फाइनाय जत फेमिली नो बिलाय बिलाय खा हामया फर तिनी जों सिकनते पान्डानि बिसिंति जॉइनिंग प्रोग्राम खालायखा और जागाव चिनी गोबांमा लिडार बु फाइसक फाइजाक चिनी एमबीसी बरंगना उमा शंकर देबरमा बु फाइसक फाइजाक चिनी बरंगना जॉइंट चेयरमैन रथिन्द्र जमातिया बु फाइसक फाइजाक चिनी स्पोक पर्सन सीके जमातिया बु फाइसक फाइजाक चिनी TWF नि प्रेसिडेंट बु तंग और नि बीसी नि इंचार्ज बु तंग तेबो रीजनल कमिटी नि प्रेसिडेंट बु तंग ते चिनी व्हाइट टेप वॉरियर्स रो जतनो मैक्सिमम तंग तिनी टोटल 15 फैमिली 37 वोटर कताल के बीजेपी याकारुई चिनी टिप्रा मोथा पार्टी वो जॉइनिंग खाइफेखा बरनो बिलाय बिलाय के हामाया फर चिनी नो खुङो फाइमानि बागै चिनी चबानो चिनी बुबाग्रानि नाहर मों वानसौ मों बनो तेबो क्राक के चबा खालेनायनि बागै चिनी अधिकार नो मालायनायनि बागै बरक तिनी चिनी टिप्रा मोथा पार्टी नि नो खुङो फाइमानि बागै बरनो बिलाय बिलाय के हामाया फर फाइनाय सालो चिनी चबा तेबो क्राक नाय जों गोप्लायनाय हाय होनै आसा खायो बिलायखे हामबाय सातिनि 15 खुंनि जे टिप्रा मोथानि बाना रमनाय जत बीजेपी हम बाना याकारि दम फालिमानि जत बीजेपी नि नो खुङो तंमानि बराव 2018 नि सिगांनि बीजेपी खाइ तंमानि बराव बीजेपी नो साजालिया अंगै तिनि चिनि पार्टीबो बराव जॉइनिंग खाइफेका सारम बजागबो तैरपा कामी किल्ला बिसि आरो सारसियानि बसकाव ना किसा कक्सना आगे बीजेपी खाइ तमनि कोनो साजालिया होय ना आरो जॉइन फाइखा ते आरो ते सिनि लगे तनाय रबो गोबांमान तंबाय ख फायानि साथारि तंगो ओके ते बीजेपी खाइ तनाय रबो साजायाखे त्रिपुरा माथाव फायनि बावनो चेष्टा खालायतं आसोनो गामिफ्रानि ने फटाकला नेनि मो आसावरि जमा आगे नों सय बीजेपी दङ ना आं याकार का सागरदे आगे हामजालिया बीजेपी न माने आं साजालिया ngoi आं याकार खाइते दिनि सिमि नों आरो समय तां खाइब्ला टिप्रा मोथान बानारम खा हामबाय नों तिनि बवा पार्टी न बानारमै जइन खलायखा आं तिनि बुबाग्रानि टिप्रा मोथानो बुबाग्रानि नायकल नाय माने बनि बुबाग्रानि रीति नीति सिनि बागै जे सामो तामनो हाजागै तिनि आं आगे Cpim तमनि ताव बुबाग्रानि भविष्य न वासावै सिनि बुसानि भविष्य न वासावै अमनो सिनि पाइथाक लामा हि हासावनि लामा हि वासावै आं तिनि टिप्रा मोथा वो आं तिनि हाजागै जॉइनिंग रफाय नों आगे Cpim तमनि आगे आं Cpim बीजेपी ओ ग्रेख बीजेपी आं बुदया खवासे फन अच्छा जे आसा फेमिली नों Cpim तमनि अच्छा तिनि नों तांगै Cpim न आसे 25 बोसोर जे Cpim सरकार हापां जे जाबि फेमिली नों तांगै जाजालिया ngै ताबक हाय हाय एदिसे हापां जे फेमिली आगुलाबो नों हाबियाखौ क्याबा तिनि नों हाबखा तांगै नों जाजाखा जागरदे टिप्रा मोथाना तिनि जाजोकमोन इखे सारिदिगे वासं नायखांके तिनि Cpim हुन्दी बीजेपी हुन्दी तिनि बुकुं बारा टिप्रा सानि बाङै मुंसानो हामखराय लामा तिनि फ्यूचारनि बागै किसाफान बराव सामुं नाय काहा नाया हानि बागै जों ताबो के जों नुर नुक थां हाजे पत्र पत्रिकाराव नायखांके तिनि भविष्यनि बागै टिप्रा सारनि बागै टिप्रा मोथानो कारै ते अन्य पार्टीनि बागै कोनो फानो काहा नुग्लिया हनै आं तिनि टिप्रा मोथानो लास्ट तिनि काहा उसनाय तिनि थिनां बनु हनै आं तिनि अर फाइमोन नों Cpim ब पड तंगने आगे Cpim आं कोनो पड तंया हेपनो हाय बुटनि कायसा बुटार हिसाबै तंगो आनि आं बाबा बागिफा तंगै ता आनि आं बाबा नो बां अरन तबखा तिनि सि अर बुबाग्रानि लामाव हिंसना तिनि भविष्यत बुसाबुतैनि बागै तिनि टिप्रा सारनि बागै हनै आं तिनि अर खाबाय खौबैनि फाइखा गामिफोरसिन कमनि गामिखे अरन पाइथानि सिमुरासदि आनि सिनि मुंखे तिरपा गामिनि वीरेन्द्र जमाति दा हामबाय